आज हम जाएगा पार्टी करने जंगल में। ले लिया है कुछ सामान वामान और मीट। देखो हम बाद में दिखाएगा, पार पे जाके अनबॉक्सिंग करके दिखाएगा। लेट्स गो गाइस। डोंट डिस्टर्ब ब्लॉगिंग। वीडियो करते समय यूट्यूब में बच्चे लोग का रेस्ट्रिक्ट है, नहीं आने का। आ गया 6 लोग है। अभी कुछ सामान बाकी है, लेना है। अभी दुकान में जाएगा, अभी लेगा। वीडियो देखते रहना लास्ट से इन तक। सासा जी और मेरी पायलट हम जा रही है। और दुकानी रुको कुछ सामान लेगा ना। मैं सामान लेगा, ले लो। क्या क्या लेना है दुकानी, भेजो हमको। अरे भैया ने मारे माल पूरा कौन सा? वो बड़ा वाला ले लो। पेप्सी है पेप्सी है। मैं मेरे ना पूछता हूँ मेरा शू झुकाओ ना, यहाँ पे शेर है तो शेर पे झुकाओ। वाह कौन खाएगा? इतना ज्यादा हो गया। रुको अभी उनका देखो यहाँ पे क्या चल रहा है। पागल क्या? कुछ सामान ले रहा है। अभी हम लोग पार्टी खाने वाला है। देखो दुकानदारी को कैसा है। ज्यादा हो गया क्या? ज्यादा नहीं है, चलेगा। चलो ले लो जल्दी चल टाइम हो गया। शामराम अभी कितना हो गया? 12 बजे हो गया क्या? देखो मीट मसला एक तो दो लेना होगा इसको। 11:06 हो गया। ओए नोंनियाव माखौ होयो? मीट मसला होयो? देखो ये क्या है? ये क्या चीज है? ये रुको इधर देखो। 10 20 30 40 240। अभी हिसाब देखो। मैं 240 250 नहीं दूं। पकड़ो। मैंने भी चलो जल्दी पिज्जा टोस्ट मामा लो खा। यहाँ पे दुकान का माल है, चलो। देखो पार्टी देखो, अभी पार्टी देखो। वाह देखो, छाता हटाओ ना, थोड़ा मुस्कुरा के दिखाओ ना। उस पहाड़ पे जाएगा, पहाड़ पे साथ में अभी पहुंचने वाला है पहाड़ी। और देखने को मिलेगा इधर होलोंगी एयरपोर्ट साथ में। और वीडियो मैंने दे दिया था ना पहले ही, उसको देख लो। मतलब मैं लिंक में डिस्क्रिप्शन डालेगा ब्लॉग का। वो एयरफील्ड वाला अनबॉक्सिंग किया था, लेकिन फिर से देखने वाला है। देखो यही है, मतलब ये देखो यही एयरफील्ड है। यहाँ पे आने वाला है सनी लियोन, देवगन, अक्षय कुमार सब आएगा यहाँ पे अनबॉक्सिंग करने। मैं फिर कभी दिखाएगा। यहाँ पे चल रही है वो सीमेंट डमाडोल लगातार चल रहा है उधर। देखो यही है। कौन सा? ओ दिखा नहीं ना, इसलिए मैंने नहीं बताया। अभी देखो वाह यही है, बहुत सुंदर होने वाला है यहाँ पे। ओ सॉरी हम इन्वाइट करना भूल गया। ओ लेंसी ब्रो यू आल्सो कम हियर। अभी अरुणाचल पे घुस गया, उधर काम वाला काम कर रही है। हम तो पार्टी में जाएगा। देखो कितना सुंदर है, कितना गहरा फीलिंग है। हाँ कौन सा? उस तरफ ये देखो सागर की तरह हो गया। मतलब यहाँ पे मैंने पहले ही दिखा दिया था कि कैसा होने वाला है, कैसा बनाएगा। बोलो ना, क्या बोलना है बोलो ना। हमको वीडियो नहीं लेना है ना यार। तुमने तो बोला था वीडियो लेने के लिए, मैंने कर दिया, लेकिन अब शर्म आ रही है। चुतिया है तू, ऐसा मत बको ना। इस रास्ता से मतलब
हम पहुंच गया अभी 4 लाइन है इस रास्ते से एयरपोर्ट में घुसेगा ईटानगर से आता है देखो उधर ही खत्म है खत्म नहीं है ईटानगर जाएगा ये आसाम साइड का है ना इस तरफ एयरफील्ड है इस तरफ नहीं है इस तरफ पहाड़ जाएगा हम पहाड़ में घुसेगा और खाएगा पिएगा मजा करेगा देखते रहना देखो वो रबर बागान है हम पहुंच गया पहाड़ बहुत गर्म है ना गड्ढे पे लग गया जाने तो मिलेगा लेकिन हमको गेट पार करना पड़ेगा अभी देखो पहाड़ में भी पूरा दखल हुआ है मतलब इधर भी गैंगटॉक गेट है आयु कम वेलकम टू जंगल आप लोगों को स्वागत करता है जंगल में और स्वागत करता है छोटा सा नदी पार करेगा तो पहला प्यार मेरा ओ सॉरी ओए दर्शन रावल कॉपीराइट नहीं बेचने का ब्रो I love your songs all Bollywood heroine hero singers I love your songs मैं गाऊंगा कॉपीराइट मत भेजिएगा तो पहला बरसात मेरी प्यार की क्या रास्ता है जंगल अच्छा है लेकिन Oh. हाग्रा बंग्राजों हाबबोलायबाय जों नायलांबाय थादो जानाय लोंनायफोरखौ दा ओइ थिनलायनाय नाङा नायखायो बावदोंसो डाउन पहाड़ डाउन टाउन नहीं है डाउन पहाड़ है देखो क्या जंगल है क्या मंगल है यहाँ पे तुम मंगल भी कर सकता है क्या अंदर चलो अंदर घुसेगा चलो यहाँ पे खाएगा ओ मच्छर है मतलब चलो हम आ ही गया है अरुणाचल में मतलब पहाड़ में मैथन पार्क में आ गया अभी फंस गया तुम लोग भी आओ और देखो ये अरुणाचल का मजा लो और जंगल का मजा लो नहीं अरुणाचल सिर्फ अरुणाचल का नहीं मतलब जंगल का ही मजा लो बहुत अच्छा है सुंदर है इसको माबा नहीं करना है नहीं करना है और लेटरा नहीं करना है इसको हम पानी चैनल से जाएगा मतलब पानी जाके उधर जहाँ भी पट्टर होगा भाई हम बना लेगा हमारी पार्टी रुको ना हमको अकेले मत छोड़ के जाओ पता है ना जंगल को गंदगी नहीं करने का जंगल में भी रास्ता था मतलब अरुणाचल जाने का रास्ता था अभी बंद हो गया पूरा गिर गया ना रुको देखो कौन सा जानवर है देखना है क्या मैथन बोलता है मैथन देखो अरुणाचल का मशीन लोग दीवाना है इसके लिए टेस्टी है बहुत आपने पहले खाया नहीं होगा खा लो मैथुन कहती है क्या यहाँ पे बना लेगा क्या हाँ तो किधर चलो पत्थर भी नहीं है इधर और खरी भी नहीं है खरी नहीं है चलो लकड़ी जी पिडो मास लेट जल्दी आओ वाह हम लोग यहाँ में थोड़ी भागने नहाएगा और उसके बाद खाएगा खाएगा
और हम सब मिलके आए चिकन चिकन लेकर आया है और सब मिले 뭐야? होय मा यौन जानसी दा जावे बना खालेगा हम उसने मुझे छुआ भी नहीं बस पानी पानी हो गई चाचा सफैबाय हाग्रायाव खाना जानो फैनाया खाना जानो नङा दै पार्टिसो नै बिस्कुट जाग्रोनोसै मेंगानायनि एसे दसे जिरायखांबाय ओइ लाबोलाय आं आनबक्सिं ओइ रिभिउ सोफिनलाय आनबक्सिं खालामनि लाबोलाय माल माथा आनबक्सिं खालामनो नागिरदों दायो देखो हम अभी अनबॉक्सिंग करेगा जों माने दा अनबॉक्सिंग खालामनोसै नै मा लाबोदों दैसो दङ पेप्सि दङ मिरिन्डा दङ नैबे पेप्सि आरो नै दै बथलानो गंथाम जाबाय सलमान खान प्रडाक्ट गंब्रै ओरै दंबावो नै आरो मेथाइ दङ साननायखौ हगारखानालै गाज्रि कमेन्ट हरगोन आं होनबाबो नुफेरा सारमोन हाय बुंदोब्रा सारमोन हाय थाव दङ ओइ सामब्राम नोंनि पियाज आंनि बर' नोंनि आंनि तेरे मेरे मिट मस्ला मोननै दं मिट मस्लाया what is this ओइ गिलाससो नै याव दं मिट मस्लाया मोननै दं सामब्राम नै दैया गंसे दंबावसो ओमफ्राय नै बेखौ मिन्थिखायो दा लगन गानग्रा लोगो सासे दं जोंहा बिनि थाखाय लाबोनाय जादों पनिर गोलानै फुदुं खोमा दं बे बिथाङा जोबोद मोजां जोबोद जिबन हत्या खालामा बिनि थाखाय नोंथांमोना आर'ज गाबदो बे मानसिखौ जेब्ला 5K जागोन अब्ला खिन्थागोन होनदों औ 5K 500K बासो देखायगोन नामा औ लोगोखौ ओमफ्राय नैबाव बानलुफोर दङ बानलु सिब्र' ना मा होनो ओमफ्राय नैबे मा बुस्थुमोनथाय आलुसो बाला दावदैसो दंफ्लांदां आलु दङ बै माबाजों ओइ नैबाव बेदर दङ गामलासेखा बेदरा साराय गंनै दङ ट्रिपल जायो जारनि ओं जारनि रुमिं होबा जाया रमिंआ बेरायला बायनायसो ओरैनो लकेल लोगोफोर रायदो हरदो दा माने जों गुसु जानायनि दोनदों आरो बेवहाय गुसु जानायनि दोनदों मोजाङै दोन पेप्सी हो गई उसने मुझे छुआ भी नहीं ओइ आयु लिमोनलाथार होलाय मेथाइ आंनो मेथाइखौ इसोरबाव लु आं बेखौ मोनजायाखै ना गेसनि थियार खालामनांसिगोन गेस जंगलनि गेसा एसे आलादा टाइपनि जायो दा मिथिखानांगौ माबायाव दोनना दैयाव दोननाङा बालरि गोदान फै माइला जंगल का गेस अरनबारिनि गेसा एसे आलादा टाइपनि आयु बेखौ दानबानो जायो गोजौआव जायो बिदियानो थैयो गेसनि दामा गोबोर दाम ना बनखौ मोननो थान जाखागोन दा Wah, border. अदा बानायनांगौ जोंहा हगारलाय गेस बियो अरन गेजेरनि गेस एसे आलादा टाइपनि खानायलाय ओइ थरनाया जागोन दां
Oke, Bos. Hot, boleh dia. Beberapa moja sih order Siapa ini. ni? Siapa order? Nah, kalian kering kaya. Bonfire na kira. Udah gue ngitung mar. Hah? Bonfire. Sahur madu. Bonfire na sana. Ya. Bunku mau apa sih nih, Pak? Stick. Bon ada deh. Di berkas bi gas bisa nih beca baik gas. Yes, nama. Silinder. Orang di silinder le. Ada. Đấy, mình sẽ về xíu. Lu dah. Suy bọn này bị xíu là bọn này bị Ni bau bujai mun dah ni. Bukan dah bau tuan ni. Itu thầm đã. Cứ vậy. Niranjan, siapa sana? Kau apa? Mana musuh lagai beri yang kau cingau na ayo. Musuh sih. Mana sih? Ini kok sunangan deh. Oh, kamera mak nih. Seko kan jago. Kau lari dengan aram. Kau lari. Kenapa tra? Ini kau. Hah? Mula apa sih suju? Lah, kita ada lebih terus belum jadi sana. Sembra? Oi. Gue tang isi jangan lagi. Engkau. Dong kayak gitu. Sibra kamat. Mudah-mudah kita cari. Bedoro, ikhma mau tuh samna mau Gue berani. tang jangan kau biar hitung saya. Ini lagi soal kau lagi. Kenapa lagi? Ini dah. Bisa lepas juga ni. Bodong soleh lah. Niranjan ada, ada. Wih ni, walau ni pak lah. Jebu ah, biar jebu ah. Matches. Maba lu hugan mau salo. Siapa gue tang isana gue bitur jam. No, ayah bedoro isir nggak samramku. Gue nang anggrung kayak, siapa? Deh, temperatur tuh. Makhluk sebelah. Jangan lihat kau. Ro ni nggak dulu den. Ni dulu den deh. Nah, lepas man cara kita kau ni. Dia nalik. Jangan ini kau tu. Nang le betul. Nunggu ada nunggu ada. Ro apa yang mencipan waktu ni? Jadi biar nu las gitu lama tangan. Ro, Biar lagi nang negeri bisku. Ro, ang surai ni. Bangreang kau lagai mana salah? Kosto ne. Ini yang cudung sekarang bala mah. Sudah. Terkangkrai dah sih deh. Kamera semua deh. Mati cindeng jelas. Cứ cái đặc lên biết gì cơ. Nè sao lại thằng nào lại đơn lại ăn lố cái cơ. Niranjan tak. Baglari minyak kau kajan willy. Bawa. Lagai deh dana. Anak beda. Suruh. Ada nong. Ada beda pindahไปจะพุ่งนั่งนะจะหายเช่ Tau pin dia. Jangan tahu hon sih deh, Om. Lu kayak Temen hamil. guys. Wih, wih tahu kam kau gak nak kau? Lagu. Wow, radap. Siapa dah? Coba. Mau campur mun kagen bajeng dulu nih. Rizau kan ni. Dong sim nan ni. Bila. Anak kisah le. Kalau nuah bigi saya naik berani. Saya nak ngomong. Orang ni lagi saya anda. Festival ni kaya. Mall Waterfall. Jungle kan ni. Sambal ini lagi. Behang lah ni amun. Mama ni semen. Mama ni. Gerunai ni. Be iu ni semen. Gede-gede orang murah. Nengal le gudan bau deh. Ini mas sweet good na. Gudan lah, sampai. Sabi jumlah biku jangan na. Redap. Hang ni utap apa Sanai. Oh, sana nengal le. Sabah. Sabah. Sampai sasia tu melukon kan kasna lai. Bilik sih saya. Jajib benar biku ay. Samram saya. Sawnai jeng, runai jeng. Kasih bu bos tiaw cuma. Begini. Oi. Masku hang gan sini.
जायो Didi, isi mah गथायनो होफानि Indonesia li ane bangdra. Kepala gua थाव होआखै र' थावखौ लाहैदोलाय kepala bibi dua tiga mah. आमान लायले दाबो गोहोआखै नामा बुस्थुआलाय Berapa jauh juga? Hah? Tiga. र' आं गारसंगोन दे खोनादों Hot. मा गाज्रि गाज्रि बेदर नागिरबाय आंलाय ओइ बेखौ खेबलै बे बुजाना ओइ बुनायनायसो आयौ मैखुन होनायसो बारा दे बेखौ इसे दोनबाय आं नोंनो मिथिबाय ओइलै मोनसे दिदलि लगायदो र' बोखांबावबाय फाब्लामोन फाग्लाया हाबाब एसे गोसा होबाव गोसा होबाव बाज्ल'नायनि बुखाव आयौ होमारदोंसो खुगाया सिनानै होखाब्रा खोरों एर खोरों एर एथ' नाङा र' माला आरो सौरा लाबोखो नोंथांमोना मोदोमोना मोदोमाखै जाखो बेदरालाय मोदोमहांबाय आयै मानसि देया सामब्राम गुफुर होनांगौमोन इयो होदेरा माबा गुफुर नोङो आइ नै माबादो हाफ्लेदो मोनसे दाब खालामफिननाय जाखाया देग्लिनांगौसो दा देग्लिनांगौ एवबाय बिथाङा बेजों जायो सामब्राम गुफुर दानो होनामोन आरो सिरि आराम थाबै दाग्रा माबाय हा ओइ एवबावदोलै बेयो ओइ गिदिर गिदिरैनो होदो होनदोंलाय एवनायखौ खेबनांगौलाय आंसो एवनायखौ खेबना हाइजें हाइजें दं दा मोननायखौल' लाहैदो खानांगौमोनलै बे माबाफोरखौ अरखौ बारा होनाङा बिदिनो लासै मोनहोलांनांगौ मिथिबाय थाव बुरजा मिट मस्लाया मोनायावनो दंखोमादोंलै मोनसेया बरनाखैमोन अरा स्रोब स्रोब जोंबाय थानाय हो बे गना ओइथिं नारसिना होलाय एसे गेसा हरगोन दा मांनायनानै सयगोन एरबाय थानाङाब्रा फाग्ला सिन्था बानायखाबाय खेब्रा अबे मालाय अर माबानांगौ होन मैखुन होफानो नङा निमाक जागोन र' हाब साया ओरैनो माबा जाखायो नाङोना गोगोमनो दै होगोन फाय गैया दैसो होगोन दै होबाथाय बे थावखौ जानो हाला बेटा आयो हांनायनि बेबहारि नै बे बेलेग अदाबलाय नैयाव मा खालामो बे अदाबाव मा खालामो हांगो हाङो नैयाव हांग्रा नै गन दानदो जा गिदिर गिदिरखौ हांगोन बेयाव सुग्रोनांगौ बेदर गैयाबा बेदर हांनो गन नागिरदों गन एबारना हांनायनि जि गोजौ गोजौलै बाला गिलु बालुनो बेसेबां गोथौ हाबफैखो जोङो खमैबो 4 किल'मिटार हाजो सिङावनो आरो हाजो जागायजेननायनिफ्राय दा देखायबावगोनसो साफा साफा इथिं दंबावो जाग्रोखांनि जों जाग्रोखांनायनि उनाव नोंसोर नुगोन आरो जों गाबोनसो थांनो हालाबायगौ सहैगोन ना सहैयाथाय न'आवनो बैखौ बोनिलै बैखौ बना मोजांसो डाइरेक्ट बोखाबाबो जागोन बेखौ दानलायनाङा दां ओइ दानलाय नाङा होबानो जायो गिदिर गिदिर मोनखाबा थाब गेजेराव दानसु गुसुं बानायदो एसे मिथिबाय बिदि बानाया गोलावद्राय जादों बेयाव दानस'बाबो जागोनलै ओहो दानस'खा आं लांसै बेयाव बांद्राय गुसुंद्राय नङा बै गेजेरावनो दै फिना थाव होनालै आंनो थाव होयो नामा फुननांगौसो दानि नारेंखौ सेबना नारेंखौ होनाङाल'सो जायो होनायालाय होथ'जाया आरोना जेनेबा होजायो ओमफ्राय रसानो हाबनाय नामा माथो बे सिखाखौबो जि गिदिरखौ लाबोखादोंबा बैथ' मोनसिं हाब्रा गिलासा साबधानलै दा मोजां खोरो हालदैया एसे हरलाय नै फुगा बेदर हांनो बे बुस्थुखौ सुदो दे मोजां मोनसेल' सुदो मोनसेल' स्टाइलनिख्रुइ एसे बेखौ हम देरनानै
माबायाव सारायाव सारा बिरखोबाथाय सेस एरब्रा मेथाइ एरनि आं बेदरखौ बुरजा खालामसो थावखौ इसोर सासे बां थांबाय थांलाजोब्बाय बाब ओमफ्राय बे बनखौ एसे मोजां बानायब्रा माबा दै बथल लानानै दलद नेबाय थायो होनदो खोनान हरखौ खमायदो फैलालै सासे होदोंना होबाय खामो बेदरा खामारो मा दै होनांगौ मोनखाबायानो जानांसिगोन खोनादों अरखौ फिसा होबाय थालाय खोरोन अरखौल' फिसा होबाय थादो ओमफ्राय बे बनखौ एसे थिखोफैब्रा बनखौ एसे थिखोफैलाय बैफोरखौ मोनसे दे एवो ना मायो बे दावदै रुनायनि फर्मुलाखौ मिथियाखै नोङो लानांलालै आंखौ भिडिअ नोंखौ लाखायाखै माथो पटआव होनानै होनि बेदर हांनायखौ साला खायसे जासिगोन बे लोगो मानो दांखोला दाबो एसे गुदुं खालामदोब्रा थांलै अर खाथियाव थानो हागोन गरम बोथोराव माला बेदरा खामबाय थागोन ना माथो सुवाखै होनोसै बेखौ दानस्रनानै एसे सुलाबायब्रा हो जमायल' थायोलै मा बिदिखौ आं सोलोंमाव खालामनो होमबाना मोनगोन ओमफ्राय बन जगार बानाय बेदरखौ मानो सावखो थां बांद्राय अरासि नारसै हनै जाला दा गोमोरजोब्बाय गैला अरखिखौसो मोनजासिगोन हनै खामजोबसिगोनलै बे उखुन्दै मोनामबाथाय सेस आरो बे ओइ खेमरा बन सोनांलालै खामो अर बांद्राय होबा खामो एसे नामा ओंखाम जानांगौ बोरमा बेदरजों मा एवनिसैलाय चुतिया होखा तू गोदोनांगौ दा माबाब्रा एसे गांख्रेबनांगौ गाज्रि बुखैयाबो खालाय खेला मोसौ जानाय जाखागोन बिदिजों बे मोनगोन बे एसे बैखौ दानस' बोरमा फुंगा खामगोन नै एसे गोजान ला ओइ बेदरा लाबोहर बनखौथ' रावबो लायखाथारा ओइ नों आंखौ थुनायनिफ्राय लाबोय र बेदर हांग्रा नङा बैसां खामलायनानै आराम माबानांगौ हांनांगौ बै माबानिखौ लाबोनांगोन फांखानिखौ बरिया जाखायो बेजों आं बावबोबायना हाखु दाखुजों जाखायालै जोंना हाखु दाखुल जायो सलिड जासिगोन बे आखाया माथो थावनांबाय थाव होदोंबा बेयाव खेमराखौ नायब्रा अबेबा गोरलै गथ'सो गुदुंलाय ओंखारबायसो जों नायनायल' जायो बैयाव माबा होसिगोन अन्थाइ लाबो सार थरसेल' बेमा खानबाव होनलाय बेमा खान्दो सार ओइ नारसेगासिनो दंलाय माथो बुंबाबो मानिला खनायाबो जाबाय रेडि लखबदो आदा लखबदो मेनाया आइया हिट नुखायोना नों जानांला बारा होआसैबा बेदरखौनो होनबाबो मानिया गावस्रा गैला गबोबावालै मोनसेखौनो जादो दे आं नोंखौ जानो हमथा आदै गुदुंथार आदै बा फोरो आंनोलाय गायखौ आदै हा माथो हाराखै फैदा देखो यहाँ पर पेप्सी है पेप्सी मिरिंडा ठंडा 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 कूल कूल मेकर इन समर सीजन एंड ऊपर चढ़ के देखेगा खाने के लिए क्या क्या है पीने के लिए तो हो गया अभी खाने का चीज बाकी है नींबू है निचोड़ेगा कहाँ पे यहाँ पे देखो क्या क्या है चिल्ली को भी खाएगा नींबू के साथ निचोड़ के यहाँ पे स्पाइस एंड ऑनियन वाइट ऑनियन अभी यहाँ पे देखो चिकन नींबू निचोड़ के ऐसा खाएगा यहाँ पे ठपा ठप खाएगा चिकन फ्राई और यहाँ पे एग रोस्ट के लिए क्या बना रही है देखो
और यहाँ पे है खाने के लिए देखो चिकन फ्राई। और इसको हटाओ तो क्या है इस पर, ढक्कन को हटाओ ना भाई अभी हटाओ। ये देखो पनीर है, तुम करो ना, लो एक दो से ये लोगों पहनने वाला है ना बाबू भैया की तरह, इसलिए मीट नहीं खाता है, वेजिटेरियन है। और कौन है हाँ ऐसा ही है। और अभी खाएगा नींबू सिमू चिल्ली चिकन पर अभी नींबू निचोड़ के ऐसा खाएगा। Sabra, fotosin nung video chưa? Rồi, ambil. Mày không làm gì mà foto sarangku. Dan itu ngat lain juga. Rawon parsinan nih, thumbnail dun kalai. Ngat rawon itu ngat lain. Jangan kebanyakan ơi. Kembali. Ini sulap. Một thằng làm sinh nhật nóng lên. Mami juga jangan. Vậy thâu gì có lương từ này rồi John. Tunggu dong nih. Hả? Gì có lương từ. Ang aduh sumbang. Ôi gì có lương từ bây giờ. Sumbang. Đúng à? Terus kembali guys. Nung abi cuma gina. Bisa. Mau kelar dengar. Bukan wah. Gulai bay. Iklan ngop bra. हम अभी जाएगा घर। वीडियो कॉल अरे बर्तन धोएगा दादाजी। ओ हाँ भैया जी बर्तन पोछेगा अभी जाएगा। बाय बाय। सारा शुई होने फोन रोक रहा।